भाई गेट बानायदोंमोन बे गेट बानायनायाव फर्स्ट लाइनावहाय बर'नि लिरदोंमोन जाहैदों देबनागिरियाव बेनिफ्राय सेकेन्ड एसामिस बेनिफ्राय थार्ड इंलिसाव दा बेखौ नुनानै सानैसो गुन्दाफ्रा फैनानै धमकी होफैदों जाहैदों दा बेखौ गिनानै दा खोमोरफिनबाय लिरनायखौनो दा गोजौसिनाव एसामिस आखरा थानांगौ बेनि उनावसो बर' बेनि उनावसो इंलिस मा होनबावनांगौ तामुलपुरा बिटिसिनि बायहेरायाव नामा सिक्स शिड्युलनि बायहेरायाव नामा जोंनि बे सिक्स शिड्युल एरियायावनो जुदि गुबुन हारियासो दादा खालामो खुलुमबाय मा होनबावनो थैया ओरैबायदि गरम जायो एखमबा माखासे खौरांफोरखौ मोनोबा दहायसो सासे मानसि एम अख्रां बर' बिथाङा आंनो फेसबुकनि गेजेरजों आंनो मेसेज हरदों मोनसे बिराद दुखुनांथाव खौरां बिराद रागा जोंथाव खौरां बिथाङा आंनो फोरमायहरदों बिथाङा गावनि फेसबुक पस्टआवबो लिरदों एम अख्रां बर' फोरमायदों गावनि दुखु मोननायखौ बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय बे तामुलपुर टाउनावहाय हायार सेकेन्डारि स्कुल भाई गेट बानायदोंमोन बे गेट बानायनायाव फर्स्ट लाइनावहाय बर'नि लिरदोंमोन जाहैदों देबनागिरियाव बेनिफ्राय सेकेन्ड एसामिस बेनिफ्राय थार्ड इंलिसाव दा बेखौ नुनानै सानैसो गुन्दाफ्रा फैनानै धमकी होफैदों जाहैदों दा बेखौ गिनानै दा खोमोरफिनबाय लिरनायखौनो दा गोजौसिनाव एसामिस आखरा थानांगौ बेनि उनावसो बर' बेनि उनावसो इंलिस मा होनबावनांगौ तामुलपुरा बिटिसिनि बायहेरायाव नामा सिक्स शिड्युलनि बायहेरायाव नामा जोंनि बे सिक्स शिड्युल एरियायावनो जुदि गुबुन हारियासो दादा खालामो आरो बेनिफ्राय जोंनि आफादफ्रा जेबोखौनो रिप्लाइखौनो खालामनो हाया माथो बिनि हेंथा माने कन्डेम खालामनो हाया जेबो प्रेस मिट होनो हाया जेबो माने रेलि धरना बेफोरबायदि खालामनो हाया आङो बिथांनि बे फेसबुक पस्ट होनायखौ आं फरायनानै नोंथांमोननो खिन्थानोसै बिराद दुखुनांथाव बिथाङा लिरदों बर' राव मुर्दाबाद बबेनिफ्राय एफा साहस मोनखो बर' रावखौ गादबनो बर' रावखौ गिबि सिरियाव होनायखायनो सानै असमिया दुथांनि रोनावलाबायनायखौ गिना मैया थिकादारा तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनि गाहाय दरखंआव बर'खौ गिबि सिरियाव लिरखानायखौनो खोमोरफिनना दा असमिया रावखौ गिबि सियाराव लिरनो थियारि जागासिनो सोरबा मैयानो सिफाय फैदोंनो दम हरदोंमोननो आरो THSS नि जानो गोनां एलुमिनि मिटखौ बयकट खालामनो ओंखारदोंमोननो दा साननो गोनां बाथ्राया जाबाय बर'फोरा BTR आवनो बर' रावखौ सिगां सिरियाव होनायनि खोमोर जाफिनना सिरियै जना थानोसै नामा थारखौनो लिरदों बिथाङा नंगौ जों सिरियैनो थानोसै नामा गेट बानायनाय रांआ BTR सरकारनि BTR नि फार्स्ट अफिसियेल लेंगुवेजआ बर' होमबा BTR सरकारा सानैसो दुथांखौ गिना बर' रावखौ नासयनोसै नामा तामुलपुर बायदि मैखोम बर' जायगायाव नंगौ थार खोथा अब्लाथ' होमबा बे सानै साथामसो गुन्दाफोर BTC सेक्रेटारिनिखौबो सोलायनांगौ एसामिस आखरखौ गोजौसिनाव दोननांगौ होनब्ला बेखौबो सोलायसिगोन नामा गिनानै आरो बिथाङा लिरबावदों अनो बेखौ लाना बादायलायबाय थायो नैबे जेंनाखौ लाना बिथांमोनहा मा बिफाव लायो नायनोसै आरो बेनो फोरमान होगोन बिथांमोननि हारि अननायनि गुबै गाबखौ एबसु आरो BSS नो सेन्ट्रेलनिफ्राय आनसलिकसिम मैयानो फोरमाय हरखाबाय दिनै मा थांखि लायो नायनोसै बयबो खौसेयै हस्रिखांनायनि सम बे बिथाङा थारैनो बिराद मोजां माने साननो गोनां बाथ्राफोरखौ लिरनानै बे गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायदों थारैनो नंथारगौ बिथाङा दहाय आंनो शेयार खालामहरदों बियो स्क्रिनशट लानानै आरो फट'फोरखौबो